फैदो माबायालाय माबा बे जाबाय जामुगुरि गामिनि आघोन फोरबोजों लोब्बा लाखिनानै माइनाव खन्था बरायनाय दा बेहाय गामिनि आइजो बिथांमोना न' न' गावनि माइ गोदान माइरं गोदान बावनायखौ लांदों जोंहा नै माइनाव आफादनि आफादगिरियाबो रुजुमदों जोंहा माइनाव जाबाय जामुगुरि गामि आफादनि ओंखाम गोरलै फोरबो फालिनाय नुथाय मा बुङो माइ गोरलै ओंखाम गोरलै फोरबो बेहाय माइनाव बरायदों Juri mau apa boleh? Alah ni kalau kamu mana? Hang siapa kita? Hang kita ni. Orang nak pakai nak hang itu, lain jalan thang suruh. Jai Bima Mainaw din! Mainaw, my